खुलुमबाय बयखौबो बिराद गोबावनि उनाव आं ब्लग हगारनो नागिरदों नैबे आगैजों आंजोंहाय दिनै एसे फुजा हैनो नागिरदों आरो बङाइगावनि बागेश्वरी मन्दिराव ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नै लोगोफोर जों दा मन्दिर मोनफैबाय आरो ओमफ्राय एसे प्रसाद बायनो नागिरबाय नोंथांमोनहा नायलांबाय थादो। फुजाखौ दा होखांबाय नोंथांमोननो एसे देखायनो हानायखिनिखौ देखायबाय आरो आंना बिनानावासो केमेरामेना दा होखांबाय थांनोसै ना मा होनो बिदिनो फुजा होयोबाथाय गोसोखौ बिराद मोजां मोनो। दिनै आं बिराद गोबाव जाबायमोन बे बोसोर बैसागो जानायनिफ्राय मन्दिराव फुजा होयो आरोना ओंखायनो जेबो गोजानावबो थांनो हाला बोरायबो गैला नालाय ओंखायनो बङाइगावआवनो थाखायो जेला बेयावनो होनोसै होननानै होफैबाय आरो बिराद मोजां मोनबाय गोसोखौ बाट मोजां मोनो आरो मोनसे फिलिंस फैयो मोनसे मोजां साननाय बिदि फैयो आरो आंना बोरायाबो गोजानाव थायो नालाय बोरायनि थाखायनो एसे बांसिन आरो बेनो लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो नामा थांजासिमाव मा मा जालाङो दे फट'